बे सल' सिंगिं कम्पिटिशनखौ दैदेनलांनानै मानगोनां दैदेनगिरि आरो दिनैनि बे सल' सिंगिं कम्पिटिशनखौ जाज खालामनाय मानाव गेदेर नोंथांमोन। आंनि मुङा जाबाय मिस्टार मिमन दैमारि। स्केला जाबाय G आरो ताला जाबाय G मेजर। मेथाइनि गिबि सिरिया जादों जिउनि रंजानाय जिसुनियाव। जिउनि रंजानाय जिसुनियाव, जिउनि गोजोननाय जिसुनियाव, लिंहरदों हरनाय जिसुआ नोंखौ सोरगोआव अरायनि थाखाय। लिंहरदों हरनाय जिसुआ नोंखौ सोरगोआव अरायनि थाखाय। जिउनि रंजानाय जिसुनियाव, जिउनि गोजोननाय जिसुनियाव। नाय सुबुं माहारिनि फाब्रिकायाव गोग्लैनायखौ। नाय सुबुं माहारिनि फाब्रिकायाव गोग्लैनायखौ। जेब्ला जिसुआ फैफिननो हाया अब्ला